फैगौ 17 जानुवारियाव बागुरुम्बा दोहौ मुंजों बर'नि बागुरुम्बा मोसाना दिन्थिफुंनो थाखाय 4 नं बावखुंग्रि LAC खोन्दोआवबो बागुरुम्बा मोसाखावरि हानजाफोरा बागुरुम्बा मोसानो सोलोंनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। आसाम सरकार हारिमुवारि अनसाय बिफाननि बानजायनायाव फैगौ 17 जानुवारियाव गुवाहाटीनि सरसजाई स्टेडियामाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि नुजाथिनायाव बर'नि मोसानाय बागुरुम्बा मोसानायखौ दुलाराय मुलुगाव दिन्थिफुंनो बिहु आरो झुमुर मोसानाय दिन्थिफुंनायनि उनाव आसाम सरकारा बर' हारिनि बागुरुम्बा मोसानायखौ 11,000 मोसाखावरिफोरनि मोसानायजों दिन्थिफुंजागोन। बेनिखायनो गुबुन गुबुन जायगायाव मोसानो तालिम होनाय बायदिनो कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय 4 नं बावखुंग्रि LACनि बागुरुम्बा मोसाखावरि हानजाफोरा कक्राझार सहरनि कक्राझार सरकारि गोजौसिन आरो थांखि गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारि लानानै बागुरुम्बा मोसानायखौ तालिम होगासिनो दं। कक्राझार जिल्ला बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि अनुराधा ब्रह्म बिथाङा हाबाफारिनि सोमोन्दै खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो आबुङै खोनासंदो। गासिबो रादाब बुथुमग्रा बिथांमोननिसिम आसा दिनैनि बे सानजौफुनि बे समावहाय जोङो बे गोजोनथाव बे बाथ्राखौ आङो फोरमायनो सानदों जे जों आसाम सरकारनि जे बिथोन बायदियै जों गोबाव समनिफ्रायनो जोंखौ दुलाराय बर' हारिमु आफादखौ बिथोन होनाय बायदि जोङो गोबां आर्टिस्टफोर बुथुमनाय बे खामानिया जोंना गोबाव समनिफ्रायनो सोलिगासिनो दङमोन आरो बे जिनिसा दिनैहाय फैनानै जोङो मोनसे फाइनाल बे अबस्थायाव जोंना सफैबाय आरो बे बागुरुम्बा दोहौ बेयो जोंना जानो थांगासिनो दङ। बियो 17 जानुवारि 2026 मायथाइयावहाय बियो हुरुहोजाय स्टेडियामावनो जागोन आरो बेवहाय जोंहा गाहाय आलासि महरै जोंना भारतनिनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि सार बिथाङानो बाहागो लागोन आरोखि। दा बे समावहाय जोंनाव नै दा माबानाय बायदि सरकारनि बिथोन बायदि जोंहा LAC लेभेलाव दा बे प्रेक्टिसा जोंना सोलिगासिनो दङ। दा आं बेवहाय दङ जोंहा बावखुंग्रि LAC हिसाबै बाहाय जोङो माखासे आर्टिस्टफ्रा जोंनाव बेवहाय बाहागो लादों आरो प्रेक्टिस खालामगासिनो दं। दा बेवहाय जोंनाव बावखुंग्रि LAC हिसाबै जोङो माखासे वेस्ट बेंगलनिबो आर्टिस्टफोर दंबाय। वेस्ट बेंगलनिफ्राय गासै 47 जन आर्टिस्टफ्रा बाहागो लादों आरो ओमफ्राय नेपालनिफ्राय 28 जन आर्टिस्टफ्रा बाहागो लादों। गासै टटेल जों बावहाय जिखिनि जों दिनै अनलाइन रेजिस्ट्रेसननि खामानिया जोबखांनायनि उनावसो जोंनाव गासै टटेल बेसेबां आर्टिस्ट जमा जानो हादों जों बिनि सायाव जों फोरमायनो हागोन। दा जोङो सिगाङाव जोङो मोनसे टारगेट बानायदोंमोन जे मोनफ्रोमबो जिल्लायाव बेसेबां आर्टिस्टफोर कालेक्ट खालामनानै हरनो हायो। दा बे हिसाबै जोंनाव मोनबा LACजों जों क'क्राझार जिल्ला हिसाबै जोङो 1720 माने 1720 जन जोङो आर्टिस्ट जोङो गभमेन्टनो जों साबमिट खालामदोंमोन। दा बिनि गेजेराव माखासे आर्टिस्टफ्रा फरिखा गोनां बा माबा मोनसे टेकनिकेलि उसुबिदानि जाहोनाव हयथ' फैनो हायाखैबो जानो हागौ। दा बिनि गेजेराव जोङो दिनै अनलाइन रेजिस्ट्रेसननिया दिनै फाइनाल जागोन। दा बिनि गेजेरावसो जोंनि आर्टिस्टफ्रा बेसेबां साबमिट जागोन जों बिनि सायावसो जों बुंनो हागोन आरोखि। जिहेतु 17 खालाराव जानो गोनां बे बागुरुम्बा मोसानायाव गुबुन गुबुन जिल्लानिफ्रायबो बेहाय मोसानायाव बाहागो लायो। माबायदि सरजाबनानै लोगोसे मोसानो हागोन सानो? बे बाथ्राया ओरैबायदि दा बे गुबुन गुबुन जिल्लाजों सरजाबनाय बे बाथ्राया ओरैबायदि जोङो बेखौ थांनाय नैबे जानुवारि दाननिनो माने जों सिगाङावनो मोनसे डिजाइन बानायनानै दोनखादोंमोन। दा बेखौ थांनाय जानुवारि दाननि 2 अक्ट'आव जों गासिबो जों मोनसे डेम' भिडिअ जोङो सिगाङाव जों ट्रेनिं होखानानै दोननाय जादोंमोन। बेखौ जों रामफलबिल आथियाबारियावहाय दा बेखौ जों 2 थारिखआव लांनानै 3 थारिख आरो 4 थारिखनि गेजेराव मोनसे डेम' भिडिअ बेखौ जों डिजाइन बानायनानै मोनसे करिय'ग्राफारनि गेजेरजों बेखौ जों भिडिअ शुट खालामनानै जों बेखौ गभमेन्टआव साबमिट खालामनाय जादों आरो। दा बे डिजाइन मथेनो थांनाय आरो नैबे बावैसोनि दाखालि सिगां जानुवारिनिनो 4, 5, 6 दा बेवहाय जोंहा गासै 400सो जोंनाव मास्टार ट्रेनारफोर अल डिस्ट्रिक्ट गासैबो जिल्लाखौ लाजोबनानै जों मास्टार ट्रेनारजों सायख'नानै दोननाय जादोंमोन। दा बे मास्टार ट्रेनारखौ जोङो प्रेक्टिस खालामनानै गासैखौबो ट्रेनिंखौ होजोब्बाय।
दा बिथांमोना ट्रेनिं मोनखांनायनि उनाव दा दिनै बिथांमोनखौ गासै जोङो 23 जिल्लायाव बिथांमोनखौ गासिखौबो रानहरजोबनानै दा बे मैयानिफ्राय लानानै गाबोनसिमावहाय सानथामनि हाबाफारियाव बिसोरो गासैबो जिल्लानि आर्टिस्टफोरखौ बिसोरो ट्रेनिं होगासिनो दङ। दा बेवहाय मोनसे करिय'ग्राफि बानायदों, बाहाय डिजाइन बानायदों, बेखौहाय जोङो 17 जानुवारियाव जोङो लाइभ जोङो टेलिकास्ट जों नुनो मोनगोन। मानोना बे भिडिअखौ दा जाहाथे रावनोबो फोसावनो होथ'नाय जायाखै। जिहेथु नरेन बिथाङाबो बेवहाय नुजाफैयो, माबायदि आसा खालामदों दासिमाव क'क्राझार जिल्ला हिसाबै बेसेबां साखाफारा जानानै दं जौखोन्दो? माने जोंथ' माने बुहुत माने एक्साइटेड, माने दा गासिबो आर्टिस्टफ्रा बे बाथ्राखौ खोनानानै खुब गोजोननाय मोन्दों आरो बुहुत एक्साइटेड जादों। जों जेबायदि जों लुगैदों, जों भारतनि जे गाहाय मन्थ्रि नरेन्द्र बिथाङा जों बे हाबाफारियाव बाहागो लागोन, दा बेखौ लानानै बयबो मोनसे रंजाखांनाय फैदों। आरो आसाम सरकार जोंनि मानगोनां जों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावदों, जाहाथे जोंनि बे बागुरुम्बा दोहौ मोसानायखौ बे जे समनिफ्राय थांखि लादोंमोन आरो बे समनिफ्राय जों दिनैसिमावहाय जोंखौ बाहागो लाहोनो सुबिदा मोननायनि थाखाय जों बयनिबो जानानै आङो बिथांखौ जों साबायखर बावदों आरोखि। माबाफोर जेंनाजों मोगा-मोगि जानांगौ? बेखिनि दासिम जेबो जों जेंना जेबो सफैयाखै। मानो होनबा जों दासिमबो जोंनाखि जेनाखि गाइड गासिबो सरकारनिफ्राय माने गभर्नमेन्टआ जे बिथोन हरदों, जोंहा डिसि लेभेलनिफ्राय, डिसि अफिसनिफ्राय गासिबो सरकारिनि बिबानगिरि बिथांमोनानो जोंजों दंफायो। गावसोरनो एभेलेबेल जोंजों खामानि मावदों, फुंनि साहा होदों, सानसुनि जानाय होदों, थानायनि थाखाय सुबिदा होदों, बिथांमोननोबो जेबो उसुबिदा जायाखै। आरो बेनि गेजेराव माखासे डिसिनिफ्राय हांख्रायनाय बायदि माखासे कअर्डिनेटर टिम LAC वाइसआव जों राननानै होखादों। दा बिथांमोनाबो बे हाबाफारियाव गाइड खालामगासिनो दङ। निस्सय, माने जों बेखौ दा बे 17 जानुवारियाव जे जों जानो थांगासिनो दं बागुरुम्बा दोहौ, दा बेखौ लानानै जोङो माने बुहुत माने गोजोननाय आरो एक्साइटेड, माने जों मोनसे बिराद रंजाखांनाय बे जिनिसा जोंनाव दासिम गोसोआव माने नांफैगासिनो दं। जों माब्ला 17 जानुवारियाव फैगोन, दा जों बेखौ लानानै मोनसे जोंनि गोसोआव रंजाखांनाय फैदों आरोखि। ओमफ्राय दा जोङो नैबे सानथाम प्रेक्टिस खालामखांनायनि उनावहाय जोङो 11 थारिख जानुवारियाव जोङो गासिबो LACनि आर्टिस्टफोरखौ गुवाहाटियाव लांजोबनाय जासिगोन। बिनि उनावहाय 17आवहाय बिनि उनाव माने 11थानि उनावहाय 12, 13, 14, 15सिम आरो हजोंहाय प्रेक्टिस जाबावगोन, फाइनाल प्रेक्टिस। बे हुरुजाय स्टेडियामावनो जागोन। बे फाइनाल प्रेक्टिस जाखांनायनि उनावहाय 16 थारिखआव गेप थागोन, रेस्ट। बिनि उनावहाय 17आवहाय इभिनिं टाइमावहाय बे हाबाफारिया जागोन। माने बुस्थुआ वर्ल्ड रेकर्ड बिदि नङा। वर्ल्ड रेकर्ड जानो थाङोब्ला जों सिगाङावहाय बिहु खालामनायाव बिसिना गासै 11,000 बिदिनो एसेनि बिदि आरोखि, 11,000नि एसे बारा। दा बिनि उनावहाय नेक्स्टआवहाय झुमुर फैदों। दा झुमुराव बिसिनावबो बिदिनो 8,000सो आरोखि। दा बेखौ नायनानै दा जोंखौ बिथोन होनाय बायदि जोंखौ 10,000, दा 10,000 जोंखौ बागुरुम्बा दोहौ मोसानो जोंखौ बिथोन होदों। दा बिहुनि आरो बागुरुम्बा बा झुमुरखौ नायोबा जोङो बै बिहुनि मोसानायनि जों बांसिन माने मोसाखावरिखौ मोसाहोनांगौ जायो। दा बे हिसाबै दा बियो वर्ल्ड रेकर्ड बायदि बे थांनाय जानाय नंला आरोखि। खिन्थु दा बिजनेसा जुदि बुहुमावनो जुदि बेखौ मोसानानै दिन्थिफुंनाय जुदि जायोब्ला, बे बुहुमनि मानसिफ्रानो बेखौ नुखासिगोनब्ला बे वर्ल्ड रेकर्ड बायदिखौनो जों साननानै लानांगोन आरोखि।